आंनि आखाइनिफ्राय लोगोसे जोंनि मानगोनां रावस्रायगिरिफोरमोन जोंनि जिथु रावस्रायनाय हाबाफारि बेखौ आरो खोब माबायदि जों डिसिप्लिनै मावफुंनो नागिरदों आरो जागासिनो दं जोबोद गोजोनथाव बाथ्रा नोंथांमोन गासिबो बेहाय पार्टिसिपेट खालामफैदों 13 तारिखआव 13 डिसेम्बर गासिबो जों माबादों थारमाने जों बे जोंनि बिबार मुगा बा बिबार लाइसिं जिथु 100 इयार जा आबुं जानाय बेखौ जोंहा मोनसे हाबाफारि दंखायोमोन बर'फ्रा जथुम्मा खुंनो थाखाय नाथाय जों समनि एसे आंखालाव आरो जिहेतु जोंनियाव मेक्सिमाम मानसि जों ज' जासिगोन जों बेखौ एसे दसे थाखाय जों खुंनाय जादों फैगौ 13 डिसेम्बर मुसायावनो बे हाबाफारि खुंनाय जादों बे हाबाफारि खुंदों होननानै गासिबो मोनदों जोंनाव आथिखाल मोनदों बे हाबाफारिया बेखिनियानो जों बेहाय माखासे जोङो स्कलार पार्सन बा फंबायफोरखौ जों सायख'ना लाखादों बिथांमोना फरायथिगोन बे बिबार मुगानि सोमोन्दै दायो जों गासिबो जों मदद आरो जों बेहाय थाजोबलायनांगोन जिहेतु जोङो 13 तारिख थांखाजोबखानांगौ बेलासियाव भुटाननिफ्राय बे हाबाफारि जादों आं मिथियाबाय बेखौ नोंथांमोना माबा मिथिगोन जों बेवहाय माखासे आलासि लादों फंबायसमनि महरै जेरै राखौ बसुमतारी बोसोनगिरि बर'फोर जथुम आरो बिनि उनाव दं डक्टर दिपाली खेरगादारि बिबुंगोरा बिएस कलेज ओमफ्राय बिनि उनाव दं बिलाइसि दैमारि बिबुंगोरा महरै डक्टर दिपेन बर' फंबामा कलेजनि बिबुंगोरा बिथाङाबो फंबायसम महरै बिनिफ्राय लाखियो बेखिनियाव गोजोन्थों बिजाब रावस्रायनाय हाबाफारिनि बुंमुर लोगोसे बेनि सोलो बेफोरखौबो मोनथिनायनि खाबु खालामनो थाखाय बे मेलखौ जोङो खुंजायदों आलासि सफैबानो लेखाखौ दोनथ'नोसै आरो आं जोङो आवगायसे खामानि मावनो थाखाय जोङो बेखेवग्रोनोसै सेंग्रा सिख्ला ओंखारबो जानजि खाफ्रा खाफ्रा गोसो होसार होसार माहारिनि हाबा मावनो दाबुं बियो जामाथिया दाबुं बियो रियां हाजं दाबुं बियो थेङाल धिमाल दाबुं बियो सनुवाल जों गोरोबलायनायनि बेनो असेस सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि लिस्टखौ लानानै बेनिफ्राय सावरा बोसोर मोसानाय आरो सोलोंनाया दङबा खाथि फैदो जोङो जों गोदोनिफ्राय आरो थागोन जेब्लाबो बबेयावहाय थांबावनो बबेयावहाय मोनबावनो दङ जों गोदोनिफ्राय आरो थागोन जेब्लाबो बबेयावहाय थांबावनो बबेयावहाय मोनबावनो बेवहायनो जोनोम मोनदों गेले गेले देरबोदों बेनो जोंनि जोनोम जायगा बेनो जोंनि आंगो हादर सफैबाय बे साना जों खौसे जानायनि समा सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि
सफैबाय समा हाबा मावनायनि सफैबाय समा हाबा मावनायनि सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि सफैबाय समा हाबा मावनायनि सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि दाबुं बिखौ डिमासासो दाबुं बिखौ राभामेसो दाबुं बिखौ बर' देउरि दाबुं बिखौ तिवागार सफैबाय दिनै जों गोरोबलायनायनि थि समा सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि सिख्ला ओंखारबो जानजि खाफ्रा खाफ्रा गोसो होसा असमिया के राइटर जो हमारे मिस्टर दीप सेकिया जी और बोडो लैंग्वेज के प्रेसिडेंट नाजिम मसमतरी जी और हमारे मनोज जी और आप सभी मित्र और जो भी हैं, आपका स्वागत है बोडो लैंग्वेज या ट्रांसलेशन में। और जो दीप सेकिया जी ने बताया है उनको थोड़ा ध्यानपूर्वक काम करेंगे तो किसी भी चीज में गलती होने के चांसेस नहीं रहेंगे। तो प्लीज आप जो है अपना जो डिटेल मेरे को टाइम से दे देना। थैंक यू। थैंक यू। बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि